बिथांनि नामानो जाबाय दिनैनिफ्राय नान्नारि एक्ट्रेस नामा जागोन ना रेडि आंखौ नान्नारि जिखौ कमेन्ट हरबानो जाबाय नान्नारि होननानै दिनै भिडिअ मानो होनबा आङो दिनैनि भिडिअनि एक्ट्रेसखौ लाइफ टाइम पुरा नान्नारि नाम दोनखाबाय एक गासैथिंबो माने दंफां बागानानो बागान गोजा दा माबायदि जायो नायनोसै खेबसे ओमफ्राय दा हाय हेलौ मार नांदो दिनै लोगोफोर दिनैहाय जोबोद मोजां नांदो ओमफ्राय थिगसे खस्थ'बो खालामदो दिनैहाय नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय दिनै जि एलबाम बनायबाय थादो इ एलबामखौ माने जोंहा दा चेनेलाव हेगारनाय जागोन आरो एनबि प्रोडक्शन ओके सो गाइस नोंथांमोना एसे सापर्ट होबानो जाबाय दा जिथु सो गाइस गुड मर्निं गासिबो गुड मर्निं नोंथांमोना बायदि दं आसाम नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै सो गाइस आं मर्निं टाइमावनो बांसिन भिडिअ खालामो खिन्थु मालाबा बेलासे मालाबा फुङावसो होनाय जायो दा ओमफ्राय गाइस आं खानायखौ सिनबाय खानायखौ सिनगोन होनना बुंबाय थादोंमोन गाइस दा आं खानायखौ सिननानै लाबाय दा ओरैनो दखानफोराव सिनाखै आरो ना माने लोगोजोंनो सिनजादो मोजां हामा जादों आं इजों खुनु खोथा गैया जिखुनु जाबानो जाबाय आरो ना गाइस दा जियानो जाया माने गाइस नोंथांमोना मिथिखाबाय दिनै भिडिअ मानि सायाव जागोन भिडिअआथ' टाइटेलखौ नायना एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ स' गाइस दाबा एसेबो फुंनि टाइमाव एसे निहिर गोलैनाय बायदि पुरा जानो हमबाय बोथोरा दा गारिखौ आङो एसे स्टार्ट होनानै दोनदो आरो ना गाइस जाहाथे एसे मोजां जायो फुङाव गारिखौ जेसांनो हायो स्टार्ट होना दोननांगौ आरो ना माने लेथ्राफोरा बाहाय साफा जाजोबो आरो ना एथिंगाले पुरा गजोबो दा जियानो जाया माने गाइस दा आङो गोजान जायगायाव थागोन माने खाथियावनो जिखिनि हायो फिसा फेनला माबा मोनसेबाबो ब्लग होबाय थानो नोंथांमोना ट्राय खालामगोन नोंथांमोना टेनसन खालामनाङा ओमफ्राय जियानो जाया आङो कलकाता राइडखौ खालामथारगोन आं गोबां बुंबाय थादो दाख्लैनिफ्राय कलकातायाव थांगोन थ' आं गोबां रेडि खालामबाय थादो आरो थांखि थानांगौ एक्सुवेलि थांखि थाबासो साननायफोरा जाफुङो दा बेनिखायनो आङो मोनसेखौ ड्रिम लाबाय थादो दा कलकाता राइडखौ कमप्लिट खालामनो थाखाय दा कलकातायाव एन'का मोजां माने ब्रिज दङ ना नोंथांमोना फेमास ब्रिजखौ आं नोंथांमोननो देखायगोन जेबो टेनसन खालामनाङा दा आरामसे थांनानै थानोसै आं जै शिब बाबा बोराइ बाथौआ फानि मोजां थांना मोजां फैबानो जाबाय दे आरो बरिया माइया गोथां जाजोब्बाय आरो ना गाइस नै नाया नोंथांमोना गोजौ जाजोब्बाय पुरा लोखि फुजायावलासि मजा जागोन इयो मजा दा माथिंबा जायगायाव गिजानि माइयानो हाबाय नामा आं बेखौ मिथिला नोंथांमोननि जायगाफोरनि जुदि माइ हादोबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय एक्सुवेलि दानो माइ हानो जाखाथ'वाखै एक्सुवेलि जानाया होमबाबो माथिंबा एडभान्स माने जाग्रोयोना थाब गायनायफोरा जोंनिथिं आरो दैबाना एबार एसे लेट जादों गायनाया दा बर्तमान जोङो पुरा हिरिम्बा मन्दिर मोनफैबाय नायनो हागोन नोंथांमोना बेकग्राउन्डआव इथिं जाबाय हिरिम्बा मन्दिरनि गेट ओमफ्राय दा जों पुरा आथिं सुना लानोसै बा एसे गोथार जाना थांसै आरो ना गाइस बरिया आरामसे आथिं सुग्रा दोनखायो फायबाबो टेनसन गैया नोंथांमोना आजादि मोनखागोन आपेल मोनसे लाना फैदोंमोन आं दायो आपेलखौ जानोसै आं उखा दोनो जानो टाइम मोनदियासै बेनिखायनो दायो सुब्रबनानै जानोसै आं उपाय गैया सुना जानांसिगोन आरो दा खानसे मथे दैया खिन्थु साफाखा हामा नङा दैया दा जानानै आरामसे थांसै हिरिम्बायाव हाबफैबाय ओरैनोथ' सिगां फैदोंमोन खिन्थु दा बहुत चेन्ज जाबाय आरो ना जायगाया दा माबे बुस्थु आपडेट जादों नोंथांमोननो देखायगोन टेनसन गैया दा माने ओरैनो मा खालामनो उपाय गैया ओरैनो बेरायखौथ' मोनसे ब्लग खालामबाय ब्लग आरो उपाय गैला मा खालामनो ब्लग खालामनांसिगोन नङा होमबा दा जोंहा बिथाङा मिनिदो अगेन जाया बिथाङाबो गोबां समनि उनाव दिनै लोगो मोनलायबाय थाबैनो 50K खालामदो जागोन दे जागोन लासैनो जाथारगोन दा जियानो जाया माने नै लामाफ्रा इथिंगालि हाबबाय ओमफ्राय नैथिंगालि बरा बेराय ओमफ्राय खुलुमनो थांनोबा नैथिंगालि मोजां आरो जायगाफोरा बहुत मोजां खिन्थु आगोलनि सायाव बहुत आपडेट जादों बिबारफोराबो बाय स्टाइलनि जासिनदों आरो ना मोजां नायगोन नोंथांमोना इयाव दै दोङो इ दैयाव ना बायदिसिना दोङो आरो ना स' बहुत मोजां नांदों आरो ना गाइस हिरिम्बा मन्दिरखौ नायनो हागोन नोंथांमोना ओइ बेनो आरो ना मन्दिरा दा मन्दिर सिङाव आं हाबथ'लायथ'ला एसे बोरैबा जायोना ओइ नै नाया बारल'बाय नै मासे दा इनिफ्राय मायाव लाबोनाय जायो आरो शुटिं बेखौ मिथिया दा इथिंगालि ब्रह्मना भिडिअ खालामबाय थादों आरो ना जों दा एसे इथिं बेरायनो फैदो ओमफ्राय दा जोंनिया अगेन जाया इथिंगालि एसे थाबायदो नै इयाव मोनसे मैसानो लाबाय आरो ना नैबे हिरिम्बायावनो ओमफ्राय आरो आगोलथिं गालि मोजां जायगा दंबावो नामा खेबसे नायनो थांनो नागिरदो दा एक्ट्रेसा मारै नांगौलै मैसानानै मारै नांदों मैसानानै जोबोद मोजां नांदो मोजां ना जायगायाव ओरैनो इयाव लाखायाखैनो जेबो भिडिअ जेबो लाथ'वाखैमोन आदसा दा मोजां नांदो आरो ना जायगाखौबो ओरैनो भिडिअ खालामनो थाखाय मोजां जायो आरो ना ओरैनो जास्ट ओमफ्राय फिल्मफोरनि थाखायथ' बेलेग जायगा जाखायो नङा होमबा माने एलबामनि थाखाय एसे मोजां जायो आरो
ओमफ्राय इथिंबो बहुत माबा माल बुस्थु दोङो इफोराव माबा गोथै स' बावनाय मानाय इफोराव नांथ'ला ना मा बुंदो दे येस दा एबार बेलेग साइथिंगालाय एसे लाबावनोसै एसे बेलेग साइथिंगालाय फैबाय आरो ना ओमफ्राय मोनसे दंफां बागानाव एसे भिडिअ शुट लानो होनना फैबाय दा नायनो हागोन नोंथांमोना गासैथिंबो माने दंफां बागानानो बागान गोजा दा माबायदि जायो नायनोसै खेबसे ओमफ्राय दा नायनो हागोन नोंथांमोना नैथिंगालाय पुरा रेडि जाना दोङो दा बर' गोजा बयबो ओइ नै बिथांनिया हिन्दी बिनिया उगेनजे दा नै बरे आरामसे बेकग्राउन्डखौलाय मोजां नांदो खिन्थु दा आरो केमेरादो बांसिन मोजांसिन जागोन खिन्थु दे एक्ट्रेस रेडि थादो होमबा न दे मिउजिकखौ खेबसे दामदो होमबा न माबायदि गाबो दा आरामसे मोसागोनायाव टेनसन पुराने दाउलाफ्राबा मोनफैबायमोन ओमफ्राय दा अखायानो नै फिसा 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 थाफ्रिबाय ओमफ्राय नियावबो नै एसे दै जाबायानो अखा हाबाय थानाया ओमफ्राय दा नियावबो एसे भिडिअ शुट लानो नागिरदोंमोन दा बोथोरानो एसे गाज्रि खालामना होबाय दखन दा मा जागोन एखेबारे नै अखाया गाइस बोरैबा खालामना होबाय आरो ना अखाया दा केमेराखौ आं सोना लाथ'नांगोन नङाबा एसे बोरैबा जागोन दा बेयाव लाखिबाय ओमफ्राय माने दा जोङो सुक्लायाव मोनफैबाय ओजानिफ्राय खामै खामै जिखुनु जादों जोङो अदालगुरि डिस्ट्रिक्टआव भिडिअ खालामनानै दा मोनफैलायबाय आरो ना ओमफ्राय दा जों गारिखौ याव लाखिथ'बाय ओमफ्राय दा जोङो सुक्लायाव हाबहैनोसै ओमफ्राय आरामसे शुट खालामलायनोसै आरो ना होमबाबो नर्मेल ब्लग खालामबाय आरो ना गाइस दिनै नोंथांमोना माबायदि नांदो बेखौ मिथिला दा जों गारिखौ गालांथ'नोसै आंनि गारिखौ लाबोयाखै गाइस आं गारिखौ माने गारबोदो ओइ न'निफ्राय लाबोना लोगोलावनो गारबोबाय आरो ना लास्ट नैबे सुक्लायावनो माने भिडिअ खालामदोंमोन ओमफ्राय दा खामसे खालामनानै भिडिअ जोब्बाय अखाबो हादोंमोन होमबाबो बोथोरा मोजां थांदो मोननै कमप्लिट खालामबाय आरो ना गाइस दिनै दा जोंनिया नै दा चेनेलावनो हेगारनाय जागोन भिडिअखौ ना मा बुंदो दै माबा चेनेलाव खेबसे खिथादो NB Production अके स' गाइस नोंथांमोना एसे सापर्ट होबानो जाबाय दा जिथुबा दिनै जि एलबाम बनायबाय थादो इ एलबामखौ माने जोंनिया दा चेनेलाव हेगारनाय जागोन आरो ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना एक्ट्रिसा बे एक्ट्रिसनि जिंगालायनो हाय होनना बुं हाय हेलौ मार नांदो दिनै लोगोफोर दिनैहाय जोबोर मोजां नांदो ओमफ्राय थिगसे खस्थ'बो खालामदो दिनैहाय नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बे आंनि जा भिडिअ बे सारनि चेनेलावहाय फैगोन मानामोन सार चेनेल NB Production बे चेनेलावहाय फैगोन स' नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय एसे सापर्ट होबानो जाबाय आंखौ एसे सापर्ट होबानो जाबाय मास्रि बर' 2 चेनेल सार्च खालामनानै जागोन दे थेंक इउ बाय बाय दा आरामसे नै केमेराखौ सोरबा ब्रमोनाबो न रेडि दा जोंबो आरामसे थांसै ना मा बुङो मिस्टार उगेनजे दा नै बरे आरो ना भिउआ बेनो खिन्थु गोजां बोथोराव बांसिन मोजां जागोन ना जानुवारियाव इथिं गथे बिबार जाजोबगोन दा नोंथांमोना बेरायनो फायथ'नाङा आरो ना एखेबारे सुक्लायाव फायखाथारना दा बिथांनि नामानो जाबाय दिनैनिफ्राय नान्नारि एक्ट्रेस नामा जागोन ना रेडि आंखौ नान्नारि होनना बुंनायनि थाखाय आं बे आदाखौ दाउला नाम ओ बापरे बा गाइस आदानि नामा दाउला जा हिन्दी में ए रावबो नै गाइस रावबो जेबो सानना जिखुनु कमेन्टआव हरबानो जाबाय नान्नारि होननानै दिनै भिडिअ मानो होनबा आङो दिनैनि भिडिअनि एक्ट्रेसखौ लाइफ टाइम पुरा नान्नारि नाम दोनखाबाय एखे आरो जेरावबो नुबाथाय नान्नारि होनबानो जाबाय इखो दे होमबा न नान्नारि आदानि चेनेलखौबो सापर्ट खालाम लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब एन्ड बाय बाय नान्नारि बाय बाय